नोंथांमोना मिथिखाबाय खोनाखाबाय जे बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि प्रमद बर' बिथांखौ जाबायदि बाथ्रा बुंदों। बिथाङा बुंदों जे प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लानानै थानाय समाव बर' रायजो राजाफोरखौ थगायदों होननानै बुंदों। बड'लेण्ड बिनायनि नामाव नंखाय खोथा बुंदों होननानै बुंदों आरो बिथाङा बर' फरायसा आफादाव थानानै जाबायदि नंखाय खोथा बुंदों बे बाराव जुदि राजखान्थियाव फैयोब्ला बिथाङा बेनिख्रुइ बांसिन नंखाय खोथा बुंगोन होननानै बुंदों। आं हाग्रामा महिलारी आरो बिपिएफनि दैदेनगिरिफोरनि सिगाङाव मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लानानै थानाय समाव फंसेबो बर' रायजो राजानो नंखाय खोथा बुङाखै। बिथाङा बड'लेण्ड बिदों बे सैथो। बिथाङा दिल्ली सरकारजों जा रायज्लायदों बेखौ रायजोफोरनि सिगाङाव फोरमायनानै होदों। बिथाङा सोलोंथाइनि सायाव खामानि मावनो होदों। बिथाङा सोलोंथाइनि सायाव खामानि मावदों बेखौ बयबो नुगासिनो दङ जे दिनैनि समा जोबोर जों बर' रायजो राजाफोरनि थाखाय दुखुनि सम। मानो होनोब्ला प्रमद बर' बिथाङा सारा जाबायदि खामानि मावबाय हारिनि थाखाय एबसुनि जानानै जानाय मिथिया लोंनाय मिथिया उन्दुनाय मिथिया जिरायनाय मिथिया सान्दुं मिथिया अखा मिथिया जोबोर खस्थ' खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै गोबां खामानि मावदोंमोन। आरो फंसे बाथ्रा बुंबावो आङो जे प्रमद बर' बिथाङा एबसुआव थानाय समाव फंसेबो मिसा खोथा बुङाखै बर' रायजो राजाफोरनि सिगाङाव। बिथाङा गासैबो सैथो खोथा बुंदों आरो आं चेलेन्ज लानानै बुङो हाग्रामा महिलारीनि सिगाङाव जुदि बिथाङा राजखान्थियाव फैयोब्ला राजखान्थियाव फैनानै जुदि बर' हारिखौ दैदेननो सानोब्ला बिथाङा मोजाङैनो दैदेननो हागोन। नोंथाङा 15 बोसोर बिटिसि सालायबाय। बे 15 बोसोराव जाबायदि खामानि मावनांगौमोन 15 बोसोराव जा खामानिखौ मावनो हायाखै प्रमद बर' बिथाङा 5 बोसोरावनो मावनानै दिन्थिगोन। बे आंनि चेलेन्ज आरो बिथाङा मावनानै दिन्थिगोन जुदि राजखान्थियाव आगान होयोब्ला। मानो होनोब्ला जों मिथिखायो बिथाङा बर' हारिनि थाखाय गोबां बाथ्रा सानो। बिथांनि खुगानिफ्राय दिनैसिम बड'लेण्ड नाङा बड'लेण्ड मोननाय नङा होननानै फंसे राव ओंखाराखै। नाथाय नोंथांनि खुगानिफ्राय ओंखारदों बड'लेण्ड नाङा होननाय बड'लेण्ड मोना बड'लेण्डखौ मोनोब्ला 50 बोसोर नांगोन। एबसुआ जुदि राजा लामा हाबथायोब्ला नों मा बुङोमोन बिसोरखौ मानो लाठिचार्ज होआ आसाम सरकारनि पुलिसफ्रा आसाम सरकारा बेफोरबायदि गोबां बाथ्रा नोंथाङा बुंदों बेले बेजे बाथ्रा बुंदों। प्रमद बर'आ दिनैसिम फंसेबो बेले बेजे बाथ्रा बुङाखै। नोंथाङासो बुंदों। जों बर' हारिया प्रमद बर' बिथांखौ मानियो। बिथाङा जों बर' हारिनि थाखाय माबा मोनसे नङा माबा मोनसे लाबोनानै होदों। बिटिआर बेखौनो जुदि सालायनो रोङोब्ला जों बर' हारिनि थाखाय जोबोर मोजां। आरो जोबनायाव आङो फंसे बाथ्रा बुंबायो नोंथाङा प्रमद बर' बिथांजों चेलेन्ज खालामनानै जेब्लाबो देरहानो हाया। नोंथाङा 15 बोसोराव जा खामानिखौ मावाखै प्रमद बर' बिथाङा बेखौ 5 बोसोराव मावनानै दिन्थिगोन। नोंथाङा नायबाय था सम फैगासिनो दङ समासो बुंगोन। आरोबाव खेबसे बुंबावो आङो प्रमद बर' बिथाङा जे बर' हारिनि सिगाङाव एबसुनि बिबान लानानै थानाय समाव फंसेबो नंखाय खोथा बुङाखै। बिथाङा जा सैथो बेखौनो गासैखौबो बुंजोबदों। जों प्रमद बर' बिथांखौ जेब्लाबो बावनो हाया। हारिनि थाखाय जाबायदि गोसो होथाबनानै खामानि मावबाय जोबोर दिनै दुखुनि सानसोमोन। नोंथाङा साननै धैर्य हमनानै थानांगौमोन। बिथांखौ आबां जाबां बुंनो नाङामोन खुगा दोङो होननानै जों दुखु मोनदों। बेसेबां बिबानगिरिफोरा बेसेबांबा बर' रायजो राजाफ्रा गाबदों दुखु मोनदों जे बिबाननिफ्राय एंगारनो नाङामोन होननानै। बिथांनि जा बिदाय सम बे बिदाय समनि भिडिअखौ नोंथाङा नायोब्ला नुगोन बोरैहाय गाबदों। खिन्थु नोंखौ जुदि बिपिएफनिफ्राय बिदाय लायोब्ला बेफोर खिन्थु रावबो गाबनाय नङा मोजांसो मोनगोन। मानो होनब्ला नों बड'लेण्ड नाङा होनना बुङो उल्था फाल्था खालामो हारिखौ मोजाङै दैदेननो रोङाखै हारिखौ। नोंनियावथ' रावबो गाबनाय नङा रंजानोसो बमा गावगोन नों दिनै बिपिएफनिफ्राय बिबान एंगारगोन बमा गावगोन। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। जों दुलाराय बर' फरायसा आफादखौ अरायबो अननांगोन। हारिनि मोनसे जोबोर गोख्रों आफाद दुलाराय बर' फरायसा नङाब्ला जों बर' हारिया माब्लाबानो जोबस्रांना थांगौमोन।